So guys, good morning everybody and welcome back to my channel. आसा खालामो दिनै गासिबो मोजाङैनो दं होननानै ओमफ्राय बेजों लोगोसे गासैखौबो हापि बैसागु ओमफ्राय मोजाङैनो सेलेब्रेट खालामदो बिहु एबा बैसागुखौहाय बावखुंग्रि गाखोहैनोसै आरो दिनैहाय गाखोनो हालाबो जास्ट श' खालामनोसै आरोना फेस्टिभेला माबायदि जागासिनो बेखौहाय देखाय नुबाय बाइकखौ माबायदि खालामदों दिनै जोङो नै बेखौ बोखारनांगौ आरोना Alright guys, दा गासिबो रेडि जाजोब्बाय दा ओंखारबाय आरोना नै थांनो ओंखारबाय ओमफ्राय नोंसोर नैबे केम्पास नुनाया इयो SBI नि सेल्फ एमप्लयमेन्ट रुरेल ट्रेनिं इनस्टिटिउट आरोना इयावहाय ट्रेनिं बायदिसिना होग्रा ओइ उल्थासो नारदों आं दा सेसखा माथो So guys, दा नै ओंखारबाय मेन हाइवे मोननो थाखाय बांद्राय गोजान गैया इयावनो हाइवेया माने So guys, दा फाइनालि हाइवे मोनफैबाय नै एसे थाब थांनांसिगोन माने आंनि लोगोफोरा सहैबायानो नालाय बिसोरो दहायनो ओंखारलांदों बा आं लेट जाबाय आरो सासे लोगोखौ नेयै ओमफ्राय दा सासे लोगोआ दा आफ्टारनुनावसो थांनोसै होनना बुंबाय आरोना बेनिखायनो आं दा ओंखारग्रोबाय आरो अखाबो फ्रि थाइफ्रिगासिनो नै नुबाय दा नै जराल' नै बिसोरो गासिबो बावखुंग्रियाव थांगोन आरो दा आंनि साननाय बायदि आरो साननाय माने थांखागोनानो बिसोरो रेगाव मोनफैबाय स' ओरै थांनोसै दाना ओमफ्राय मोनसे खोथा आं बैयावनि सिनारिखौ बिराद मोजां मोनखायो नोंसोरनो देखायनांगौ आरो दालाय एप्रिल हाबबायना गासिबो ग्रिन जाजोबसिगोन आरोना ग्रिनारि नै देखायगासिनो आं नोंसोरनोहाय ओमफ्राय बथ साइड्स फारनैजोंबो ओरैबो ग्रिन आरोना दंफां गोजा नालाय बेखौनो बिराद समायना नुयो बे जायगाखौहाय ओमफ्राय गेजेरावहाय लामायाबो जिबायदि मोजांखा बेयावहाय दाना मा जाखो सासे फंबायखौसो नेनांसिगोनलाय आङो नै दासो फैगासिनो जाहैदों ओमफ्राय दा नै अखाबो हागासिनो बै दैयाव नायबानो नुगोन नोंसोरो माबायदि अखा हादों नै दा फ्रि थाइफ्रिगासिनो आरोना बांद्रायबो हायाखै नेगासिनो दाबो मोनफैया आधा घन्टा 45 मिनिटसो जासिगोन दाबो मोनफैया इयो टाइम लेप्सआव नुखाबायना नोंसोरो माबायदि गारि थांखो ओजोंहाय प्रग्रामाव थाङो लाइन ल' एफा गोबाव हारसिं फैमारदों गारियानो गोखाम मोनामलायबाय मोनामा जायो एफा स्पिडआव फैनाय बेसेबाङाव फैदों 150आव औ दे दहायनिफ्रायनो थागासिनो आङो बेयावहाय 1 घन्टा 15 मिनिट नेबाय थाबाय होनब्ला बे समावहाय जिबायदि गारि थांबाय ना ओमफ्राय बांसिन बाइक आरोना बाइकआवहाय खालि जरा वाव अनलि जरा इसनि गाखोनायखौ नायहैनांसिगोन दिनैहाय उफाय गैला सिंगेल नालाय उफाय गैया सिंगेल लन्डा जगाय जोङो ओरैजों थांला टाउनजोंहाय नै ओरैजों हाबैसै नै ओरैजोंहाय भिर जागोन नालाय बेखौनो ओरै हाबनानैहाय फ्लाइअभारजों ओरै थांनोसै आरो नायदो नै गाइस क'क्राझार फ्लाइअभारनि भिउखौहाय बिराद समायना नुयो ओरैबो हाजो ओमफ्राय ओरैबो हाजो नै ओरैनो थांगौ बावखुंग्रि लामा माबाया हाजोआ बावखुंग्रि थांग्रा लामाया ओरैनो आराम बरिया थांजायो ओमफ्राय बैजों फैजायो आरो टाउन गेजेरबो फैजायो गारिया माबा जाबायलै बिसिना लागाव माबायदि पस्ट होदों नुबाय दा बरिया
ada berat समायना नुयो नै इनिफ्राय बेखौनो मानसिफोरा बेयावहाय फैयो आरोना बेलासियावहाय इदिनो इभिनिं वाक ओमफ्राय मर्निं वाक खालामनो फैयो आरो फुङावबो फैयो वेलकाम टू बावखुंग्रि ओइ पिरपिली नो एंट्री नायदों नोंसोरो ट्राफिकखौ बिनिफ्रायनो नै बा बेसेबा गोलाव लाइन ट्राफिक जाना दङ नै गैलालै माथो ट्राफिकआवसो फासि फैबाय नै जोङो दाना नायलाय बेसेबां ट्राफिक जानानै दं बेनो नै हाबग्रा लामाया नै बे हाबग्रा लामा मोनफैबाय नालाय बेखायनो बिराद ट्राफिक आरो नै बेयावहाय आयौ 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 ओरैनो हाबनांगौ राइट साइडजों हाबनांगौ नै गथ'नि टि सार्ट ना नाय नुबाय I am single boy एबि लांबाय नै बाइकआबो हिटिं जाबाय नै माने इन्जिन हिटिं जायोबा नैबे दुङो माबायो आरोना देखायो आरो नैबे गोजा जोंदों नै बे जोंबाय दे साना लादो इन्जिना हिटिं जाबाय दहायबो जोंदोंमोन ओमफ्राय दसे थाथ'दोंमोन आरो जों उफाय गैया आयौ खाथियाव नायगोमोजोबबाय गारिया नुबाय नै दा फैयै फैनानै जोङो सफैबाय आरोना जायगायावहाय दा थाबायगासिनो मेन जायगायाव थांनो माने नैबे मेंफबजोब्बाय नै आसोला बिराद ट्राफिकमोन लामाया 2 घन्टानि खाथियाव लाबायलै ट्राफिकआवनो ओरैबायदि जादों आरोना ससे सालायबाय ब्रेक हमदोलाय ससे सालायबाय ब्रेक हमदोलाय बिदिनो 2 घन्टा बायदि जाखादों ट्राफिकआवनो दा बाइकफोरा दुंखावजोबखाबायमोन आरोना नै मानसिफोरखौ नायसै नै बरटिकल' लामायाव नै मानसिफोरा वेलकाम टू बावखुंग्रि फेस्टिभेल आसोलफोर बेनो नै गेना वेलकाम बरायबाय आसोला हिर' नै सिख्लाफोर नायगासिनो इयो हाबालै So guys दा अफिसियेलि सिङाव हाबफैबाय आरोना जों भेजिटेबल जाग्रा सिङावहाय हाबफैबाय माने केम्पास सिङाव आरोना बेयाव हाबफैबाय जोङो दा ओमफ्राय डाइरेक्टलि ओंखाम जानोसै ओंखाम इज मेन ओंखाम आरो अमा बेदर इज मेन मेंबायना दा टाइमाबो 2टा जाखाबाय फैयै फैनानैहाय ओरैबायदि मानसिना आयौ नै खुसिया जागोन खुसिया ओमफ्राय जायगाया माबायदि जाखो नै गारि खारनाय माइ गायजालायसिगोन आरो बेयाव माबा जादोंमोन नै माथो कक फाइट जादोंमोन नै बेयावहाय बे दाउलाफोरनि खेबलायलायनाय आरोना जों दा ओंखाम जानो हाबदों नै मा होनो मादै हटेलावहाय ओंखाम जानो हाबदों मादै हटेल ओरैहाय साइडआव दखान गोजा आरोना हटेल दं ओमफ्राय दख'ना आर'नाइ बायदिसिना फानग्रा ओजोंहाय दखानाखौनो होनदो ओजोंहाय लाइन सिंगेल फैजाया लासिंसो जायो ओमफ्राय नै बैयो स्टेचुखौ मा एफा मोजां खालामनानै दोनदों नायसै नै मानि स्टेचु जाखो बर' आइजोनि ना
दख'ना गाननायनि होनो दख'ना गाननानै आर'नाइ फास्रा लानायनि आरोना नै समायना खालामनानै ओमफ्राय এখেতে প্ৰথম স্থান লাভ কৰিছে 1 ঘণ্টা 22 মিনিট আৰু এখেতে প্ৰাইজ ডিস্ট্ৰিবিউচন 1 ঘণ্টা 24 মিনিট 41 সেকেন্ডত দ্বিতীয় স্থান লাভ কৰিছে আৰু এখেতে লাভ কৰিব 15000 টকা মাতোৱাৰা আহমেদ কামৰূপ আসাম माने ओरैजों नायदों माने ओरैजोंहाय जिरायग्रा आरोना रेस्टिं प्लेस गोजा नै ओरैजों दा मोजां खालामनानै दोनदों नै ओरै साइडजों नायलाय रेस्टिं प्लेस आरोना इयो जिरायनानै थानो हागोन मानसिफ्रा ओरैबायदि नायोना ब्लगिं खालामबा आरो गोजौआवबो दंबावोसो नै बे गारिया जाला नै थाबथाजोब्बाय माथो हाजो गाखोग्रा लामाया बैजों आरोना बैजों थाबाय बैजों आरो हाजो गाखोग्रा लामाया ओमफ्राय हाजोआ नैबेनो जाहैबाय जों दा हाजोखौ गाखोले मानो होनोबा जोङो लेट जाबायना अनेक लेट जाबाय जोङो थिनथा जाहाङावसो मोनफैखादों दा 2:45 बिदियावसो मोनफैखादों ओमफ्राय दा ओंखाम जाबाय माबाय ओमफ्राय दा गिदिंदों आरोना ओरै जों गाखोले ओमफ्राय ओरैजाय नायदों नै समायना मोना 9th बावखुंग्रि फेस्टिभेल 2022 लिरनाय दं आरोना बेयावहाय नै दा मोजां खालामनानै दोनदों मानसिफ्रा फट' लागासिनो नै दा हाजो गाखोग्रा लामाजों फैदों आरोना नै बेसेबां बिर मानसिफोरा थाङो आरो ओंखारनानै फैफिनबाय आरोना सोरबा गाखोनानैहाय ओमफ्राय जोंहा दासो नै बेलासि जालायलांबाय ओमफ्राय जोंहा दासो फैदों इभिनिं वाक बायदि ओरैनो फैबाय जोङो दिनैहाय जि बिर जायो नै मानसिफोरा ओरैबो ओरैनो थाङो आरोना गाखोहैनोहाय जों दा गाखोनांगौला हरनि 7टाफोरावसो मोनफैखागोन आरोना गोजौनिफ्राय ओंखारबोयोनो गाखोनायावनो बेसेबां लायोमोनलाय 3 घन्टा गाखोनायावनो 3 घन्टा लाखायोनो ओमफ्राय ओंखारनायाव एसे थामै मोनफैगोन आरो ओंखारनायावहाय ने गाखोनायाव एसे खस्थ'सिन नालाय आंखौलाय लांबायसो अननानै नाग्रा लानानै गाखोखायो आरोना हाजोआव नै बिसोरो गाखोखांना फैबाय बिसोरो बेयावनो आरोना गाखोग्रा जायगाया इनिफ्राय गाखोनांगौ आरोना ओरै गाखोनानै ओरै थागौ जाहैबाय ओमफ्राय मोनथाम ना मोनब्रै हाजो दं आरो गोजौआवहाय अबेया जौसिन बेयावनो आरोना मन्दिर दंलाबायो गोजौआवहाय ओरैलायनो ओरैजोंहाय ससे थांना फैनोसै जोंबो लामाया अखा हानानैहाय नै फिस्ला जाजोब्बाय आरोना नै थाङो आरो फैयो आरोना मानसिफोरा नै दाबो थाङो दा 3 o'clock जालायलांबाय आरोना दाबो मानसिफोरा गाखोगासिनो आरो ओमफ्राय जाय गाखोबाय बिसोरो फैगासिनो नै नायहरदों नोंसोरो नै बेवहाय मन्दिर दं आरोना गय जरा फाथै जरा नै बेवहायनो प्रेयार खालामदों नै मानसिफोरा आरो गिदिंना थांसै जोङो बांसिन आरोलै मानसिया जोबथा आरो ओरैबो नायहरनो गाहायावबो नायहरलाय ओरैबो दं मानसिफोरा आसामनि बे इयारावहाय बांसिन जादों आरोना मानसिफोरा 2022आवहाय ओमफ्राय 2021आवथ' एसे खममोन दा 2021आव ओमफ्राय बे इयारावहाय नायदों बेसेबां मानसि बेयावबो दं आरो हाजो गोजौआवबो दंहैयो ओमफ्राय आरो गाहायावबो दङ बेसेबां मानसि जागोन
गैयालाबो लाख आरोना बिबय गाखोनांगौबो आरो बिबय थांबाय बिबय ओइ दे होख्लायदो Aglasane जिबायदि अखा हाबाय ओमफ्राय लामायाव दहाय जों हाजो ससे गाखोहैदोंमोन आरोना ओमफ्राय बिबयखौहाय लोगो मोनदों जोंनाथ' रेनकट दंखायो नै ओमफ्राय बिसोरना नै सानैजोंहाय रेनकट मोनसिगोननो शेयार खालामलायदों आरोना दायो जोङो थांफिनसिगोनानो आरोना थांफिनसिगोन थांनो ओंखारखाबायानो जोङो बाहाय गेट मोनफैबाय गेटसिम मोनफैफिनबाय जोङो एसे सानैखौ नायजाय नै गेट मोनफैफिनबाय जोङो गैला नुवाखिसै आङो बिबयखौहाय अबेजों थांखो ना हमनो मा होनदों ना हमनो खबाय नांगौ नाया थानाय नङालै अखा हालाबो हेभिल' नै मानसिफोरा रेखावबायल' थाखायो ओरैनोमोन आरोना फेस्टिभेल जानाय जायगाफोरा ओरैनोमोन नै बोथोराबो नै दसेनो अखा हागाबाय ओमफ्राय सानसे ओंखारनांगौबाय नै बोथोरा थगायबाय स' गाइस माने नै जोङो दा थांनो ओंखारफिनबाय नै गारिया इयाव थाबथादोंमोन नै हावलायबाय गारियानो मांखोनोहाय थ' अखा हानानै माने लामाया फिस्ला जाबाय नालाय नै बेखौनो गिदिंजोबनो साखाया मांखानायाव एसे खस्थ' जायो दिला लामानि कन्डिसनखौ नायदो नै माइ गायजासिगोन लामाया गारि खारदै आयौ ट्राफिकआवखौथ' दाहोखासै ओमफ्राय जोङो दा फैयै फैनानै फ्लाइअभारखौहाय मोनफैफिनबाय आरोना थांगासिनो दा न'आवहाय एकदमबारे बिराद खस्थ' मोनबाय दिनैहाय ट्राफिकआ आयौ फाग्लासो खर' जाजोब्बायमोन आयौ थांनांगौना थांनाङासो जाखादों आङो फार्स्टआवहाय थांजेनबा ओमफ्राय आरो फैफिननायावहाय माने बांद्राय गोजान नङामोन आरो ट्राफिकआ ओरै साइडजोंहाय एक्जिट लामा दोनदोंमोन आरो दा एन्ट्रिया आलदा ओमफ्राय एक्जिटआ आलदा दोनदोंमोन आरो बेनि थाखायनो ट्राफिकआ बांद्राय गोजान जायाखै फैफिननायावहाय होनब्लाबो बांसिनमोन आरो बे ससेयावहाय फैफिनबाय नालाय गासिबो बांसिनानो फैफिनजोब्बाय नालाय बेखायनो एसे ट्राफिकआ हेभिमोन आरो फैफिननायावहाय नायदो
भिउआ माबायदि जायो नै क'क्राझार फ्लाइअभारा इभिनिंआवहाय हा डेटिं खालामफैयो माथो मानसिफ्रालाय दा फाग्ला मानसिया थांलाय फैलाय गिदिंगासिनो इयावनो स' गाइस गुड इभिनिं ओमफ्राय जों फाइनालि मोजाङै मोजां सफैबाय आरोना बावखुंग्रियाव थांनाया ओमफ्राय दा आं लामायाव भिडिअखौहाय कनक्लुसन खालामबाखै बेनिखायनो बेयाव कनक्लुसन खालामफैदों आरोना स' नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो ओमफ्राय शेयार खालामना हो ओमफ्राय बेजों लोगोसे जायफोरा गोदान आरोना ओमफ्राय साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना हो स' थेंक इउ गाइस फर वाचिं बाय बाय